नमस्कार खुलुमबाय जायखिजाया आङो नैबे रेस्टुरेन्टखौ बानायदो गोदानाय बे बानायनाय उद्देश्यआनो जाहैबाय मा ओंखाम जानायाव जोंहा रायजोफोरा बहुत उसुबिदा नुहुरदोंमोन आङो माबायदि उसुबिदा जेरैहाय खावसेया जायोबा खावसेया जिरायनांगौ जायो थिग बेखायनो बेखौ सिन्था खालामनाय थाबायनो बोसोरसेनि गेजेराव आङो नैबे 220टा केपासिटिनि रेस्टुरेन्टखौ बानायनाय जादों रेस्टुरेन्टजों लोगोसे जों फास्ट फुड आइटेम रानिं लाखिदो आरो बेयावनो जोङो ओंखामबो जाहोनाय लोगोसे फास्ट फुड आइटेम जाहोनाय बेफोरबायदि लाखिनानै आङो रायजोफोर दा खेबसेयाव 200 खेबसेयाव जोङो 400 मानसि जिरायनानै जाहोनो हानाय आङो टारगेटखौ लाबाय आरो बेखायनो रायजोफोरखौ खावलायदों नोंथांमोना फै गासिबो फैनानै हेफाजाब होफै उसुबिदा जेबो गैया गारि दोननायनिफ्राय दा खेबसेयावनो गोबां मानसि जिरायना जानायनि थाखाय जेबो उसुबिदा गैया मालाबा मिटिं दावथिं फैबाबो जों जागा मोननाय नङा खोमा बेखौ दाफाबि नोंथांमोना आं बेखौ खावलायबाय नैबे समाव नोंथांनि जि हटेल बेवहाय जामुंफोरखौ लानानै नोंथाङा मा फोरमायदों दा बर्थमान बेफोरबायदिनो आङो एक्सुवेलि खाद्यनि खेथ्रआव मोजां खाद्य आंनि हिसाबैथ' आं मोजां खाद्यखौनो होयो जेरैहाय नाफोरखौ गोथां लाबोयो आङो थैनाय ना बासि नाफोरखौ आं लाया बेदरब्लाबो जोंनिया फ्रेस फुङावनो अर्डार होयो मैगं थाइगंबाबो फुङावनो अर्डार होयो थिग बेफोरबायदि जाहोनायनि थाखाय लाहार फाहार खालामदो गतिके खाद्यखौ बासि खाद्य होनायनि आंहा टारगेट गैया बेफोरबायदि उद्देश्य आरो बेखायनो नोंथांमोना बाहागो लाजायो बेखौ गुरैयै खावलायबाय स्पेसियेल फास्ट फुड महरै मा मा स्पेसियेल फास्ट फुड औ जा हक फास्ट फुडनि बिखय आंहा एसे आयदा गैयाबाबो नलेज गैयाबाबो गोदान नालाय थेवब्लाबो आं फंनैसो बुंनि दा बेफोरबायदिनो जेरै मम' होनना बुङो मम' चावमिन चिकेन बिरियानि बेनिफ्राय दा गोदानै साहा कफि बेनिफ्राय थलुवा गाइखेर ओरैबायदि बेनिफ्राय आङो स्पेसियेलि साहा दा बानायदो 50 थाखानि जाय बिलागानखि फैसाजों खोथा गैया आंनो मोजां साहा नांगौ बे बुस्थुखौ आं गोदानै दा बानायदो साहा कापसेयाव 50 थाखा लादो 50 थाखाखौ मानो लादो बेनि उद्देश्यखौ बुंनि आं पियर मोसौ गाइखेर आरो मैसो गाइखेरनि साहा बेयाव आरो दै थाया आरो डाइरेक्ट बेजों एलासि लं दालचिनि प्लास गुरु मेथाइ होनानै बानायनाय जायो बे बिराद स्पेसियेलि आरो बेनि सायाव अमृत गैया अमृत स्पेसियेलिखौ 50 थाखा आं लायो सोरबाफोर जुदि जोंनि मिस्टार बुन्थुमोनफोरा जुदि लोंनो गोसो दङब्ला बिनानै लोंफैनो हागोन आरो दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्रायनो जों दा सुरु खालामबायानो बेबायदि नोंथांनि नैबे हटेलाव हर थानो हानाय केपासिटिबो दङ बर्थमान गोबां मानसि थाजानो हानाय आं बानायबाय अलरेडि दा आं दामखौ बारा खालामाखै फेमिलि थानो हानाय सर्ट सानैयाव आङो 2000 लाथ'दो ओरैनो 3000 जायो बेनि जायगायाव जों साब्रै थागोन थेवब्लाबो जों 2000खौनो लायो साब्रै मानसि थानो हानाय बिनि जायगायाव आर्जेन्ट थायोब्लाबो जोङो मात्र 3000 लाथ'दो दा खिन्थु रेटआ 4000मोन आरो बेफोरबायदि सिस्टेम खमायना होथ'दो आं दा नैबे समाव नोंथाङा रायजोनिसिम माब्लाबा समाव नोंथांनियाव बुकिं खालामनो थानोबा अर्डार हरनो थाखाय गोनांथि जानो हागौ बे समाव नोंथांनि राहाखौ होनो हागोन लिरना ला नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार 7635809278 आरो खेबसेयाव बुंबावनि 7635809278 बे कन्टेक्ट नाम्बाराव खालामबानो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन उसुबिदा जेबो गैया थेंक इउ जोबनायाव नोंथाङा नोंथांनि नैबे हटेलनि एड्रेसखौ होनायजों लोगोसे रायजोनिसिम मा फोरमायनो सानो बेस आच्चा आं एड्रेसखौ नैखौनो बुङो रायजोफोर सारियालि जानानै फैयोब्ला नोंथांमोना पाठशाला मंगलदै बा बरपेटा रड जाना सारियालि मोनो सारियालि जाना फैयोबा टलगेटखौ बारग्रो आंनि हटेलखौ मोनगोन टलगेटखौ बारखांनानै 1 किल'मिटार दुरा कहरा होनना बुङो आरो जोंहा ब्रह्मपुत्र जानानै फैयोब्लाथाय एम्स मोनगोन एम्सनिफ्राय 5 किल'मिटार 5 मिनिट नांगौ बेखौनो दुरा कहरा होनना बुङो आरो आं बेयाव बखबाक खालामदो निजा हा बेवहाय नोंथांमोना लिरफैनानै आंखौ मदद खालामजायो बे सिस्टेम आरो मा बुंदोंमोन मोनसे खोथाखौ रायजोखौ बेखौनो खावलायो नोंथांमोना
फैदो लिरै फैनानै आंखौ मदद खालामफै सहाय खालामफै आं बेखौनो गुरै खावलायनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय नमस्कार सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन